मिस्टार बड' एडिशनाव खबरा हरबाय लाइभ फैदों दसे नै गाइस लोगोफोर थांना थाङालै रावनावबो नटिफिकेसना बारा लाइभ होदावैनो लाइभआनो थांलायला साबसक्राइबाराबो खमथारना गोदान नटिफिकेसनफोर थांथ्रा नायलाय लाइभ थांना थाङाखै सनाराम लाइभ थांना थाङाखै नायलाय थाङाखैना गाइस लोगोफोर माने आंना फुल मनिटाइजेसना गेवबाय आरो थाम्बनेइलाव होखाबोदों आङो माने दासो $4 थांदों आरो दासो $4 एसे जमा जाहांदों $10 जाबासो माने गुगोल एक्सचेन्जखौ फथायहरो माने करियार बय खालामहरो खोमादां ना मा जाखोथाय डिलिभारि जाबोगोन आरो $10 बारबासो दासो $4 जादों गाइस लोगोफोर माथो लाइभआव रावबो नुजाफैथ्रालै रावनावबो सेन्ड जाहैया नामालै सेन्डिं मेसेजफोर थाङा नामालै नायलाय लाइभ थांनो हागै माथो जिर'थारलै नै दासो सासे फैदों हाय मा खालामदों नै स्टेसनाव दं फंबाय माबायाव निसामारि स्टेसनाव दासो सासे फैदों बिदिनो साफा सानै दसजन 20 जनसो फैबाबो जागौमोनलै माथो राव फैथ्रा हाथाय मारामाथार आरो गाइस लोगोफोर आंना मनिटाइजेसना फुल गेवबाय गाइस लोगोफोर दहाय सिगाङाव बुंदोंमोन दानि जाय गोदान लाइभआव फैदों ओइ टाइमनेलाव नायना मिथिखासिन बे बिदिनो कमेन्टफोर हरलाबायदो आरो गाइस लोगोफोर नोंथांमोनहा सोरबाफोर थुफ्लांदोंबा एसे फरायलाबायनोसै नै निसामारि स्टेसनाव दं मोनाबाय दा गाइस लोगोफोर नै सासे हरबावदों मा खबर होनदों खबर माने खबरा एसे मोजांबो एसे गाज्रिबोलै समन बर'मोन नामाथाय समन बर' एसे मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो दं माथो होनबावनो उफाय गैया माथो रावबो कमेन्ट हरथ्रालै लाइभआव रावबो नायफैथारा जानला मोनला होलाबायथारबायलै जाबा दाजा ओरैनो टाइम पास दा ट्रेन नेगासिनो दं गाइस लोगोफोर माने ट्रेना सफैथ'वाखैनो एसे दिनै लेट जादों ट्रेना आधा घन्टासो लाबावगोन नामाथाय नैबेसिम सफैनो ट्रेन फैजासे लाइभखौ होनो नाजानोसै आङो टावारफ्रा मोजां नांबाय थायोबा नांनायाथ' मोजाङै नांदों एखमबा भडाफन सिमफ्रा टावारखौ दानलाबायना होथारो हेल' गाइस लोगोफोर सन्जिब रेलि ब्लग हाय होनहरदों हाय इदिनोलै गोदानाव इदिनो जासिगोन माथो उफायबाव जानला मोनला होलाबायथारबाय आरो लाइभखौ माथो रावबो फैथ्रालै दाबो साब्रैल' दङ गाइस लोगोफोर साब्रैल' फैना दंफैयो थाब थांलाबायथानांगौ एखेबारे फरायस्लाबलायनो हायि फरायनायाथ' आंना बारा स्पिड जाखानाय नङा जानायालाय ओइ सनाराम नोंनाव नटिफिकेसन थांना थाङाखै नायलाय थांदों दुर्गा फुजाफ्राव गोगोम जालायनोसैलै ना गाइस लोगोफोर आंना दिकेजुलियाव दै जायगाया गाइस लोगोफोर बाथासिफोरावनो जोंना माबा दिकेजुलि स्टेसन जिङावनो जाखायो साहाखै एखेबारे होखावनांगौ बेरायखावनांगौ जासिखावनांगौ खोथा गैया फटाफट बेरायनांगौ लाइभखौनो लाइभ फैफेरैखाय रोंलायलाङालै जानला मोनलासो नैबेयावनो जिरायनोसैलां नैबेयाव जिरायनि नैबेयाव बा मानसि दावरावलै नैबे गेटलै लोगोफ्रा एखेबारे बैयाव माबा हिन्दी सं दामलागासिनो दङ कपिराइट फैलायलाङोना हिन्दीफोर दामना होबा ओंखायनो आं एसे गोजानाव फैदों आरो हारसिंनो सनमान बर' मा बेलाय खामानियाव फैदोंमोन नामा फैदों खामानियावनो
ला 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 रावनाबो नटिफिकेसन हागोन नामालै गाइस लोगोफोर ओइ लाइभ दियासैमोन इउटुबाव कोनथु ফুচকা মোর তো 1 টাকাই নাই এই এটাত আছে ন কি কয় সঞ্জীৱৰ তাত এই ইয়াৰ পইচা रावबो फैथ्रालै गाइस लोगोफोर नटिफिकेसन थाखाय नामा रावनावबो लाइभ फैनो नायदोंमोन आङो आरो गाइस लोगोफोर आंना फुल मनिटाइजेसन गबाय दासो $4 जादों थामनेलाव होना होखादों आङो आरो साननैसो उनाव एसे $10 जाबा गुगल एक्सचेन्ज पिनखौ डिलिभारि खालामना हरसिगोनदां आन्दासाव $10 जाबासो हरोनो इउटुबफ्रावसो नुलाबायदोंलां बेबा गुगल एक्सचेन्ज पिनाबा मायाव फैयोलै जायखिया पस्ट अफिस जायगा गासिबो जायगा एप्लाइ खालामनानै होजोबखाबाय आरो माबा गुगल एक्सचेन्ज पिन खुलिनायावनो गुगल एक्सचेन्ज खुलिनायावनो पिनाथ' फैयोसो र' रावबो गैयालै लाइभआव माथो होनबावनो नांथा नुंथासो जादों नामालै गाइस लोगोफोर सोरनावबा मबाइलफ्राबो दाम खमनि जाबायना आंना मोखाबो एकदम दादुरा दाखोन दुखोनथार लाइटजोंसो एसे मोदाननायखाय बारा सिनायाखै नामाथाय एकदम रेलाव नायजाखाया खरलेब खथेबखा खामानि मावग्रा नालायथो उफाय गैया दारिफ्राबो स्रो स्रो रज'हांदों र' दासो देनां ओरै रज'ला जोब्बा लानांगौ दारिखौ दारि थाबा साइस नुयोलै सनमान बर' साबैसे खामानियाव फैनाया ना मा जाखो औ खामानियाव फैनायालाय जोङो माबासो जागोन दा 9 जन खोमा जों खामानियाव फैनाया दिनै रावबो फैथ्रालै माथो लाइभआ एसे होबावनि र' दसे रावबो फैयाबाबो साबसक्राइबारफोरानो दासो 1K बारदोंना ओंखायनोथ' बारा मानसिफोरनाव नटिफिकेसन थाङा नटिफिकेसन थांबाबो जानला मोनला नायाना অলপ মোৰটো কম লাগে মোৰ লাগি আছে নব माथो रावबो फैयालै लाइभआवलाय साथामल'थार गोदान नटिफिकेसन थांथाराखैदां रावनावबो थां जायखिजाया होलाबाय थानो र' जाबादां जा ब्लग बायदि जाखासिगोन आरोथो जायगाफोरखौ एसे देखायलाबायनोसै र' थाबायग्लांनानै नै ओरैजाथ' आर्मि केम्प गोजा निसामारिया फुरा इण्डियान आर्मि केम्प गोजा गाइस लोगोफोर बे नैबे स्टेसन नामा निउ निसामारि स्टेसन आरोना ओमफ्राय आरो एसे 2 किल'मिटारसो थांबाथाय निसामारि दंबावो आरो अल निसामारि होनो आरो निसामारिफोरना गासिबो एखेबारे डेन्जारलै फारफ्रोमथिंबो 15-20 किल'मिटार जागोनदां गुलनो गिदिंनाय सा सानजा सोनाब खोला 10 किल'मिटारसो जागोन ओमफ्राय ओरै साहा खोलाहा 12-13 किल'मिटारसो जागोन बिदि आरो जायगाया बे इण्डियान आर्मि केम्पआ निसामारि फुरा इण्डियान आर्मि केम्प गोजा गाइस लोगोफोर नोंथांमोना लाइभ होखांनायनि उनाव सोरनाव नटिफिकेसन थाङोबा लाइभखौ नुदोंबा नोंथांमोना मिथिगोन आरो फैगौ माग दानाव सानैजों मा जाखोलै माबा नांथाला सनमान बर' नोंसालाय साबैसे थायो न'आव मा होनोलै न'आवलाय ना
नुसुआव मोजां कमेन्टखौ लिरलाय बाराबो रोंलायलालै ओइ लाइट गोमोरलांबायलै लाइट होजागोन ना होजालै लाइभआवलाय लाइटसो गोमोरलांबायना लाइट होजाया खोमालै लाइट होजानाय नङा खोमा कमेन्ट हरफिनलाय मा होनहरदोंमोनथाय आं बुजिलायासैलै नोंसालाय ना नोंसोलाय मा होनदोंमोनथाय बुजिलायासैलां मेगनाथ अफिसियेल दाबो खामानि गवाखै नामा गबाय खामानिया नै निउनिसामारि स्टेसनाव दङ ट्रेन नेगासिनो दं ट्रेन नेथावथाव लाइभ होदों नै कारेन्टआबो दानना होगारबायलै प्लेटफर्मनिखौ खोमसिथार लाइट सुलाय आंनि मोखाङाव एसे नै दासो खावला नुलायबाय नै आंखौ नटिफिकेसन थांदोंमोन ना नोंनाव साउन्डआ माथो एसे लेट थाङोना लाइभआ बिदिनो थाङाखै खोमालै नायनि माबायदि नुदों भिडिअखौ आंना बखिनायफ्रा सालायफ्रा बारा गिदिंलाय लाङालै गाइस लोगोफोर एसे सेरेब मोनलोंलाबायबासो एसे गिदिंसाबो ओइ मा फुराला जाखो एबारसो रेलाव जादों ला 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 मेगनाथ अफिसियेल बोरायबायलै माथो थफा माला लाबोगोन बुंथ'नो हायालै फंबाय मा जायो र' बोसोरनैसोनि उनाव नायनि गाइस लोगोफोर नै लाइभआव फैफिनबाय दानि फन हरदोंमोन सासे मानसि फन हरबाथाय डिस्टार्ब जायोलै मा होनखो बिराद सनमान बर' हाब नोंलाय मा हिनजाव लाबोगोन माला हिनजाव लाबोगोन माने बोसोरनैसो दंबावो र' फंबाय सनमान बर' बोसोरनैसो दङ बोसोरनैनि उनाव मा जायो बारा फरायनायफ्राबो स्पिड जालाबायालै सर्टकाट लिरलाबायना हरना मानसिफ्रा बेखौथ' रोंस्रानाय नङा आरो इंलिस लेंगुवेजनि दा हरखा इंलिस लेंगुवेजजों हरबाथाय जाखाथारा बे बर' स्पेलिंजोंनो लिरलाबायनानै हर कमेन्टफ्रा जाम्बा इउटुबारसो फाग्ला इउटुबारसो लेबार इउटुबारसो खामानि मावलाबायनाय जानला मोनला अंग्रं मंग्रं माथो होनबावनो गारिबो थांलाबायनायखौ नायलाबायदोलै नै थम थम बारदों बे गेट दं नैबे खाथियाव हाबाब नटिफिकेसनफ्रानो बारा थांथारालै रावनावबो कमेन्टखौ फरायालासिनो सोलायलांबायलै सोमनानै बर'आ हाब नंगौ बिदि होनदों आरो ओमफ्राय होनफ्लांलायलांबाय आजखासो होलाबायनांगौलै जेबो नटिफिकेसन मोनलाबायखाया इदिटबो खालामनाय जाखाया नालाय मिजिं बसुमतारी हाय नुदों हाय मिजिं फंबाय फैगौ माग दानाव सानैजों जुलिनि होनाया देग्लाय जानाय नंला खोमसिथारलै गाइस लोगोफोर नै प्लेटफर्मावसो दं माने लाइनानो थांबायना दाबो हगारला डिजे मेसिनफोर सालायनानै हगारबा जायो नै माबा निसामारि रेलवे स्टेसनाव दं आरो गाइस लोगोफोर बहा दं आदा होनदों मिजिं बसुमतारिया निउ निसामारि स्टेसनाव दं गाइस माबा मिजिं बसुमतारि ओइ गारिजों खोनाहैगोन ना हायाखैथाय गारिया खाथियाव गाबबाय थादों निउ निसामारि माबायाव दं आरो खामानि मावनो फैदोंमोन रेलायाव गारिफ्रा नै नोगोर बारलांदों लाइट गैयालै सासेया ओमफ्राय लोगो आंनिखौ नायलागासिनो दङ बेना सनाराम बर' दै सनाराम बर'आ कमेन्ट हरखायाखै दाबो र' आंनि फेसखौ एसे देखायनोसैलाय ना
एकदम बोराय राय जाथारबायलै रेलवे साइटिंआव खामानि मावैनो माथो होनबावनो उफाय गैला बिदिनो दसे ट्रेन नेथावथावनो लाइभ होदों आरो आं लोगोफोर ट्रेनाबो दिनै एसे लेट जादों 15 मिनिटसोनि उनाव फैगोन नामाथाय एसे लाइभ होनो नाजाबाय थानोसै आङो माथो रावबो गैथारलायब्रा दाबो नटिफिकेसन थांथाराखै नामाब्रा ओइनै मोसौ फैदोंला सनमान बर'आ जोंना नै कमेन्ट मोनसे हरलायबाय खामानि मावना बेसे फैसा मोनो दिनाव दिनाव माबा गैयालै खमथार 350ल' 350 माने दाबो बारायाखै नै दुर्गा फुजा बायबासो बारायसिगोन बायदि मोनदां 400 जासिगोन आरो दुर्गा फुजा बायबा ओमफ्राय नै मेगनाथ अफिसियेल मा होनहरखोब्रा बेलाय ओइ मोस्रोम बुन्दायालाय मोस्रोम बुन्दाया हिन्जाव लाबायना साला बे मेगनाथ अफिसियेला माने जोंनि लोगोखा आरो जोंनि जायगानि सिनायनाय बियो हरदों कमेन्ट ओंखायनो मोस्रोमखौ सिनायहरदों बोरैथाय मोस्रोमा मोस्रोम ओरै फैलाय ओइ नै मेन्दाया नोंखौ नायनो लुगैदोंनो लाइभआव नै सनाराम बर' हाय होनहरदों नै बे सनाराम सासे नायगासिनो दङ बै दानि आं मोस्रोम होनो ना बेनि नामाबो सनाराम आरो नै हरलाय नोंखौ देखायना आंनि लाइभखौ नायगासिनो दं नामा नोंलाय र' नै बेनि नामाबो माबा मोस्रोम बारजन्थ' बियो बै सासेनाबो सनाराम ना नामा बेनाबो सनाराम आरो नै बेना बारजन्थु जाहैबाय मोस्रोम बारजन्थु ओमफ्राय बारजन्थुआना नै हिन्जाव लाबाय बे बारजन्थुआना बेनि नामाबो सनाराम बिनि नामाबो सनारामखाय बैनि नामा ओरैनो बुंलाबायग्राया मोस्रोमखाय नै बिनिखौबो मोस्रोम दोनबाय आरो मेगनाथ नायनो लुगैदोंलै नोंखौ मेगनाथ र' आंनि मोखांखौ एसे देखायनोसैलाय भिउवार्सफोरनो आयौ रावबो गैला माथो लाइभआव सासेल'सै थैबायलै जाला मोनलाथारना आंना बखिनायानो एखे आला मालाथार माथो होनबावनोब्रा 5 मिनिटसोल' होनसैला मानसिफोर फैयाबाथाय जाबाबो जायाबाबो मानसिफोर फैबा होबावगोन माने मानसिफोर बांद्राय फैयाबाथाय लाइभआव नायाबाथाय बन्द' खालामसै 5 मिनिटसो थाबावनानै हेल' गाइस कमेन्ट हरलाबायदोलै नै कारेन्ट हगाराखैलै दाबो माबाया प्लेटफर्मनि माबा लाइटखौनो फोजोङाखै कारेन्ट थांदों खोमा दा टर्च होजायाना आंना ना टर्च होजायोमोन नामाब्रा रोंलायलाङालै लाइटखौनो बारा होफेराना गारिफोर खारलाबायनायखौ नायदो नोंथांमोना वाव लेला में लेला दिल में अकेला हेल' गाइस एभ्रिवान फैदो नोंथांमोना फुल मनिटाइजेसन गेवनायनि लाइभ होलाबायदोंलै फुल मनिटाइजेसन गेवबाय आरो दा $4 जाबाय थामलायाव ओंखारदों नोंथांमोना ओमफ्राय $10 जाबासो डिलिभारि खालामो ना मायो नै गुगोल एक्सचेन्ज पिनखौ आंबो बारा मिथिया माला फैयो माला मायो जायखिजाया भिडिअल' हगारलाबायबाय थानोसै जानला मोनला साक्सेसफुल जानो हागोन ना इउटुबाव नायनोसै टर्च जोङाना साला ओइ सनाराम ओरै फैब्रा एसे टर्च ना माथो रावबो फैयाखैलै कमेन्टखौबो हरासै लाइभखौ बन्द'सो खालामनांसिगोन र' लाइन फैबायलै कारेन्ट फैनायखाय आं हगारफिननाय जासिगोन दे लाइभखौ बन्द' खालामथ'नाय जानाय नंला
केमेरायाबो बिराद मावदों खोमालै एसे जिरायलायनि र' खावबावनो ओइ नै सनायस्रि बसुमतारी हाय होनहरदों हाय सनायस्रि सनायस्रि जानोलै इयो सनायस्रि ना सनायस्रि हाय आदा होनहरदों हाय हाय बिनानाव सनमान बर' मा गाज्रि कमेन्ट हरलाबायो मेगनारा ओइ आंबो बारा नायस्लाबनो लागोलै मा बुंदोंमोनथाय औ बेबो दं टावारानो माबा थांलाय फैलाय जादों दानि माबा रिकभार जालाबायबाय हारसिंनो रावबो फन हरा मा हरा मा रिकभार जाखोब्रा इउ आर लाइभ माबा मा जाबाय थाखो मा जाबाय थादों जाथ्राखैलै लाइभ होनायानो फैनायानो आं एसे लाइभ स्रांनिफ्राय फैबाय एसे खोमसियाव जोंना लोगोफ्रा मा खालामदों आं देखायनो र' नोंथांमोननो लोगोफ्रा मा खालामदों बेया खथा नखुबि दै सब नै सासे जोंना माबा गेम गेलेगासिनो दं रबिना ओमफ्राय नै जोंहा नै आदा बाबुला बियो ओमफ्राय नैबे जोंहा नै लाइभआव फैनाय माबा हारसिंनो टावार गैयामोन गाइस लोगोफोर रिकानेक्ट देखायदों माबा लाइभआनो थांलाय फैलाय मा रिकानेक्टिभ जाबाय थादोंथाय आं लोगोफोरखौ गेम गेलेनायखौ देखायहैदोंमोन लोगोफोरा सोरबा गेम गेलेदोंमोन नै लाइभआवनो दाना रावबो सासेबो गैला सासेल'सै मा होनबावनो सासेल' देखायदों बेबो गैलासो खोमा टावार नांदोंना नाङाखैथाय माबा रिकानेक्टिं देखायबाय टावारानो मारा आप डाउन जाबाय थायो भडाफनफ्रा बिदिनो एयारटेल लानांसिगोन र' सिमखौ एयारटेल दाबो माथो 15 मिनिटआनो थांबावाखैलै लाइभआलाय ना थांबायसो दे कमेन्ट हरफिनदो दे जाय लाइभआव फैदों माबा जाफिनबाय रिकानेक्टिं जाफिनबाय गाइस लोगोफोर आयदै दहायनो 20 मिनिट जाखाबायमोन आयदै माथो लाइभआवनो रावबो गैलालै रिकानेक्टिं जानानै लाइभआव मानसिफोर फैखानायानो थांजोबबाय राखेबाबो खेमसे फन हरना होनायालाय ओइहा हेलौ एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड'दिसनाव बयखौबो बरायहरबाय दिनैनि लाइभआव ओरैसै आं एसे ट्रेनिं होदों र' मा होनबावनो साइथिंखौ नायनो नोंथांमोना गाइसमोना साइथिं देखायनांगौ साइथिंखौ नै साइथिंआ खोमसिलै बारा नुबाङा लाइभआवनो मानसिफोर गैलालै दानि रिकानेक्टिं माबा टावारानो आप डाउन जाबाय थानानैजों गैला मा जाबावनो टावारानो खि जानाय बिमा खर'सो जाबाय नामालै जानो 6टा 6 जाबाय गाइस लोगोफोर लाइभआव गैलालै रावबो फैला नै दासो सनमान बर'आथ' बिराद कमेन्ट हरगासिनो दं नै सनमान बर'आ माबा हरलायबाय नै दोनदोलै बन्द' बानायदो लाइभखौ खालामनांसिगोनलै बन्द' है खालामस्राबाय दे सनमान बर' नोंनि बुंनायानो थिग जाबाय
दानबाय नै आं स्टप खालामसै